दोनोब्ला गोसो फैनो से मिनिटनि उनावनो जोंनि दिनैनि बैसागु खुंनाय बादायनाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय। Number 1, naicho dong number 2, tamcho dong number 3, nah breakio dong number 4, bacho dong number 11, docho dong number 12, snit kanse page number 2 ang rekau legono sandang page number 1, page number 2, page number 3, page number 4, page number 11, page number 12, page number 13, page number 14, page number 16, page number 17, page number 21. बिथांमोनानो नैथि राउन्डनि बादायगिरि। बेनो जोबथा जोंनि एबारनो जोबथा बा बिथांमोनखौ सायख'गोन फार्स्ट सेकेन्ड। जोबनायाव जोङो वार्निं खनसे सुगोन बेयावनो जोङो नैथियाव जोबथाखौ जों सुनाय जागोन। जाबायलाय